गिबिनि सानखौ लानानै बोसोर समा बारलांबाय बाजै नोंनि बिनानाव थैया उसाव बादाव गुलु गुलु मोनथारबाय मोना फैगोन साननानै लेंहरदो माबार बाजै देग्लायनि बोसोर गोदाना लेंहरदो माबार बाजै देग्लायनि। खुलुमबाय, आंनि मुङा रत्नेस्वर नार्जारी आरो बिफानि मुङा निर्मल नार्जारी आरो बिमानि मुङा लाबायनु नार्जारी। गामिया सिमुलता फुफिजिया दंफांबारि होनो, गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय, जिल्लाया क'क्राझार। दिनैहाय नोंथाङा नुनो मोनदों नोंथांनि खाथियावहाय गोबां प्राइजफोर दङ, नोंथाङा बेफोरखौ माबोरै मोननो हाखो? बेखौथ' आङो गोबां दाब दाब जायगाफोराव थांनानै कम्पिटिसन बादायनानै मोननाय जादों। मा मा मेथाइ रोजाबनानै नोंथाङा बे प्राइजफोरखौ मोननो हादों? बे मेथाइखौ आङो मडार्न संबो रोजाबदों आरो फक सं, बेनिफ्राय बादारि लावखार मेथाइ, बेनिफ्राय बैसागु मेथाइ, बेफोरखौ रोजाबनानै माने मोननाय जादों आरो। खोनानो मोनदों नोंथांनि मेगनावहाय एसे प्रब्लेम दङ, बेखौ गुवारै फोरमायना होनो हागोन? आंनि मेगनाथ' जोनोमनिफ्रायनो माने 20% नुयो डक्टरनि रिपर्ट बायदिब्ला। दा बे 20% आङो नुनायजोंनो माने सोलिबोगासिनो दङ खुनुरुखुमै। दा फरायनायाव आङो खस्थ' मस्थ'यैनो माने फरायनाय समावहाय खाथियावहाय नायनानै लिरनांगौ बा खाथियाव नायथाबनानै फरायनांगौ जायो। नोंथाङा खोनानो मोनदों जों नोंथाङा क्लासिकेल लादों, बेनि सोमोन्दैबो नोंथाङा खोन्थानो हागोन? क्लासिकेलखौ आङो 2008 निफ्राय लानाय जादों, 2008 निफ्राय 2013सिम। दा क्लासिकेलखौ बिसारकनि सेकेन्ड इयारसिम मोनबाय। दा बेनिफ्राय माने गारनाय बायदि जादों आरो, माने फैसा थाखानि अभाबनि थाखाय दा लाथायजोबनो हायाखिसै। दा बोसोरनै आद्रा जानानै दङ। दा नोंथांनि मेगनावहाय फार्दार फाहामथायनि थाखाय, साबसिन फाहामथायनि थाखाय सुबिदा दंना गैया? सुबिदाखौथ' गैयैखौनो बुंनांगोन। सिगां फाहामथाय लादोंना लायाखैमोन? सिगां फाहामथाय लानो थांदोंमोन, नाथाय गेरेन्टि गैया होननानै बुंदों आरो, जिर' गेरेन्टि बेबायदि। दा नोंथाङा सासे बर'नि मोजां देंखोगिरि आरो रोजाबगिरि जानानै नोंथाङा बेबायदि गोबां प्राइजफोर मोननो हाबाय। दा नोंथाङा दिनैहाय सोरखारनाव आरो रायजो राजानाव माबाफोर खावलायगोन नामा अनसुंथाइनि थाखाय? आङोथ' सरकारनिसिम अनसुंथाइखौथ' मोननो लुबैयो। मानो होननानै बुङोबा दिनै आङो बे 20% नुनायजों आं जेबो माने मावनानै जानो हाया। थ' बेनिखायनो आंनि थांनानै थानायनि लामायानो माने बे रोजाबनायनि गेजेरजों, मिउजिकनि गेजेरजों। बेनिखायनो आङो गोदान सरकारनिफ्राय जुदि अनसुंथाइ मोनोब्ला न'फोरावनो माने स्टुडिअ'फोर खालामनानै बा क्लासिकेलखौ माने फोजोबनानै गुबुनखौ फोरोंनानै बा माबा मोनसे माने बे रोजाबनायनि गेजेरजोंनो आङो थांनानै थानायनि लामाखौ दिहुननानै लानो हागोन आरो।